बिनानाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय जासिहरबाय। बिथांमोनहा गोबाव सम नेनांबाय, बिनि थाखाय आङो निमाहा बिहरबाय। Itu pilih Pak. Lo tuh rumah kumai deh, lo pura lo bisa biasa. Apa tu dah kita ambil kai, lai ni bukan lama. Apa bos? Siapa yang itu kena gula? Apa gula itu bola kita? Apa itu itu? Oma kota gula gula deh. Apa kita deh? Ugo terus. Apa kita? Cek. Bosan lu punya mana no? Mulai kena gula. Angin cara mari deh. Mana di bunda le? Lain nama tu kau? Orang sukses macam ni. Kat, hak cuba jangan mudah. Kam luai thaya, Allah. Ibat sudah deh. Hai deh. Mahan ni jiwa bukan sah. दा दिनैनि समावनो जोंहा बर' बिमा एबा बिमानि राव मोननाय सान, दिनै जोंहा बर' साहित्य सभा एबा बर' राव मोननाय सान। बे सानाव दिनै नोंथांमोननि गामिनि आरो ओरै खाथि खालानि बयबो खस्थ' मोनदों बे प्रग्रामखौ खुंनायाव। बयबो खेंदासे माइरंबाबो हरदों, सोरबा थाइसेबाबो हरदों, थाइनैबाबो हरदों, नङा होमबा? आरो जाय बिथांमोनहा कमिटि बिथांमोननि बै जोंना फंबाय बिदामोनहा प्रग्राम खुंदों, बिथांमोनहा सोरजोंबा रायजा हरदों, सोरजोंबा बुंजा हरदों, खेंदासे माइरं बिहैदों, खेंदासे रां बिहैदों, नङा होमबा? थेवबाबो बिथांमोनहा गाजा गोमजायै दिनै जोंनि बे मेलखौ एबा फोरबोखौ खुंदों। आं मावथिफारि हान्जा आरो बेयाव लोब्बा थानाय गासैबो आइ आफा बिदा फंबाय बयखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय। लासै आङो दोंसे खुगा मेथाइजों जागायजेननोसै आरोखि, माने मावग्रोनोसै। थुदो थुदो अजाला थुदो। आखाइ मावोब्ला आखाइनि बेखौ लायो, जेबो रिजन गैया। मानसिफ्रा मानो माइक्र'फन लानानै स्टेन्ड लानानै गान खननो सानो, बे जेबो नङा, आंना आखाइ मावो। खापसे मोनलांबा जेबो नङा जायो। मानसिफ्रा मानो माइक्र'फनखौ मानो आखाइयाव लानानै खना सानो, मानो बिदि खालामनो सानो, बिदि नङा। माने आंना आखाइ मावो बिदि जायो। खापसे मोनलांबा थिग जायो आरो मोजां मोजां खोथा खोनालांबावबाय थागोन, नोंथांमोना थाबाय थाबाय जोङो आंनि आखलखौ आरोखि।
시골카야지 두 그들이 마우나 자네랭바 소나니 주갈라이 답을 동아 답을 동아 마우나 자네랭바 소나니 성사라 답을 동아 Ding ding rồi, tắc ding ding, tắc ding ding, tắc ding ding, tắc ding ding.